Hello friends, BODO blog YouTube channel namanko boyखौबो बराय हरगोरबाय so friends दिनै नोंथांमोनजों ओरैबायदि अयथासार खोथा सावरायनो सानदा थारमाने आं नै जोबोद डेन्जार अयथासार जायगायाव दंफैखायो नै नायनो हागोन अब्ला friends दिनैहाय आं भिडिअ लाबोयाथ' बिराद गोबावानो जाबायमोन ब्लग भिडिअखौथ' कन्टिनिउ लाबोबाय थानाय जाया friends अब्ला नोंथांमोनाबो माबाफोर बुंनांगौ दं नामा आरो कन्टिनिउ भिडिअ नांगौबा नोंथांमोना बुंदो कन्टिनिउ भिडिअ ब्लग भिडिअ नांगौबा ब्लग भिडिअ लाबोबाय थागोन आं कन्टिनिउ भिडिअ नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोना माबायदि भिडिअ लाबोनायखौ मोजां मोनो आंनिफ्राय एसे कमेन्ट्स खालामनानै खिथाहर माने थारमाने आङो एसे नोंथांमोननिसिम माबायदि कन्टेन्ट लाबोबा नोंथांमोना नायगोन माबायदि बा मोजां मोनगोन आं बेखौ सानासै थारमाने मा बुंबावनो जिखुनु जाया ब्लग भिडिअ अफायबा थांनानै भिडिअ बानायबाबो भिउसफ्रानो फैयाना ओंखायनो एसे भिडिअ बानायनायफ्रा एसे लेट जागासिनो डेलि ब्लग खालामनाय जायासै फ्रेन्ड्स अब्ला नोंथांमोनाव बेखौनो कुइसन सोंबाय आङो माखासे बिनि एन्सारखौ आं कमेन्ट बक्सआव नेनानै थाबाय फ्रेन्ड्स अब्ला नोंथांमोना खिथाहरदो आं भिडिअखौ दैनिक ब्लग लाबोबाय थानांगौ ना इन्टारटेनमेन्ट ब्लग खालामनांगौ नोंथांमोना बुंहरदो माबायदिखौ मोजां मोनो इन्टारटेनमेन्ट ब्लग खालामनांगौबा आं जोबोद अयथासार इन्टारटेनमेन्ट ब्लग लाबोनो नाजागोन अब्ला मा होनो नोंथांमोन थाबैनो कमेन्ट्स खालामनानै खिथाहरदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बयबो साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिनो गोबां अयथासार भिडिअ नुगोन थ' फ्रेन्ड्स आङो दायो दंफैयो जोंनि खाथिनि ओरैबायदि अयथासार लामायाव फुरा नाय ओरैबो जंगल जेरैथिंबो हाग्रा बारि गेजेराव आं थ' फ्रेन्ड्स आं ओरैबायदि हेन्डसाम जानानै दंखायो खोमा बुंनोनो नांला अयथासार हेन्डसामखा मानसिया अबयसे आयना नाया सानथाम सानब्रैसो जाबाय माबायदि जानानै दं मिथिया अबयसे आं हेन्डसाम मानसिया अयथासार हेन्डसाम लाजाया गावखौनो बाख्नायसिलाजोब्बाय खर' देरसिलाजोब्बाय फ्रेन्ड्स बाथ्राया बिदि नङा मिथिबाय आं हेन्डसाम मोनब्ला आं महर मोखाङाव दंनायमोनब्ला आंनिबोथ' क्रास थागौमोन ना मा होनो आंनाथ' दा क्रासबो गैया ब्रासबो गैया ओंखायनो हेन्डसाम नङा थारमाने बेखौ बुंनांसिगौ आरो आं माथो बुंबावनो दुखु मोनो क्रास गैजायै अब्ला फ्रेन्ड्स बाथ्राया बेनोमोन ओरैनो नोंथांमोनजों इन्जय लाफैबाय इन्ट्रेस्ट खालामफैबाय नोंथांमोना माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्सआव खिथाहरदो आरो इन्ट्रेस्ट मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामदाव आरो चेनेलाव गोदानबा बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै होदो फ्रेन्ड्स दिनैहाय नोंथांमोनजों एसे मोनसे बाथ्रा खिथानां थारमाने ओरैहाय नाय आंनि भिडिअनि बेकग्राउन्डआव एसेबाबो ब्लार नुदों जानांगौ नोंथांमोना अब्ला बे ब्लारखौ सिम्पोल मबाइल थारमाने खम समनि मबाइलाव बोरै खालामो आंनि मबाइलावथ' दामि मबाइल नङा जास्ट ओरैनो सिम्पोलसो बेयाव माब्रै बेकग्राउन्डआव ब्लार अपसना गैखाया भिडिअआव अब्ला बे बेकग्राउन्डआव ब्लारखौ बोरै खालामो बिनि फकासखौ नोंथांमोननि सिगाङाव नांगौबा भिडिअ खालामगोन आं एक्सट्रा कमेन्ट्स खालाम अब्लानो आं नोंथांमोननो थाबैनो बे बेकग्राउन्ड ब्लार खालामनायनि टिप्सखौ भिडिअ आलदा लानानै फैगोन अब्ला फ्रेन्ड्स भिडिअखौ आं बावनो फोजोबनो सानबाय भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो माबायदि मोनाखै कमेन्ट्सआव खिथाहरदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै मिजिं थिबाय अब्ला फ्रेन्ड्स भिडिअआ बेखिनियानोसै आरो आं नोंथांमोनाव सोंखाबाय दहायनो आं माबायदि ब्लगिं लाबोनांगौ थारमाने इन्टारटेनमेन्ट ब्लगखौ नोंथांमोना साबसिन मोनो ना माबायदि ब्लग खालामबा साबसिन मोनो नोंथांमोना थाबैनो खिथाहरदो आरो नोंथांमोननि एन्सारखौ आं थाबैनो मोनगोन होननानै नेनानै थाबाय अब्ला फ्रेन्ड्स भिडिअआ बेनोमोन बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन